खुलुमबाय फरायसाफोर। दायो जों गोदान मोनसे आयदानि सोमोन्दै सावरायनो आखायाव लादों। बेनो जाबाय जासिथाइ एबा एडभार्टाइजमेन्ट। आथिखालनि डिजिटेल मुगायाव जासिथाइनि गोनांथिया सानफ्रोमबो बांलांगासिनो। गोदान मुगानि समजों गोरोबफालांनो जोंनो जायखिजाया मुवा बेसादफोरा जाबायदि सानफानि उनाव सानफा बांलांगासिनो, बे एखे थांखियावनो जासिथाइनि गोसारथियाबो बांलांगासिनो। जों फोसाव बिजों, सुबुं फोनांजाब बिजों जेरै रादाब बिलाइ, टिभि, इन्टारनेट, फेसबुक, इउटिउब बायदि गुबुन गुबुन वेबसाइटनि पेजफोराव बायदि रोखोमनि जासिथाइ फोसावनाय नुनो मोनो। लामा सामा थाबायोब्ला जों गिदिर गिदिर हर्डिं बायदिफोरजों जासिथाइ होनाय नुनो मोननाय जायो। बेफोर मोनफा मोनफा जासिथाइनि रोखोम। गुबुनफोर आयदा बादिनो जासिथाइहाबो थांखि, रोखोम, हाबाफारि आरो थाखो राननाय दं। जासिथाइखौ बायनाय फाननाय बिथिङाव बांसिन बाहायनाय जायो। बेनि अनगायैबो खायफा सिबिथायनि सोमोन्दै मिथिहोनो थाखाय जासिथाइनि हेफाजाब लानाय जायो। जासिथाइ आयदाजों राव सुजुनाय आरो राव सोलायनाय आयदाया जोबोरैनो खाथि सोमोन्दो दं। फरायसाफोर, बेनि सोमोन्दै जों उननि आयदाफोराव सावरायलांगोन। इंराजि एडभार्टाइजमेन्टनि बर' ओंथियाव बर' सानसुमैफोरा जासिथाइ होननाय बाहायदों। बे जासिथाइ सोदोबखौ इंराजिनि एडभार्टाइजमेन्ट एबा असमिया हिन्दीनि बिज्ञापन बे सोदोबखौ जोंना बर' गेदेमाफ्रा जासिथाइ होननानै बाहायदों। बे इंराजि एडभार्टाइजमेन्ट सोदोबा लेटिन सोदोब एडभार्टेयारनिफ्राय फैदों होनना गेदेमाफ्रा बुंदों। बेनि ओंथिया गिभ नटिस टु आदार्स, थामहिनबा गुबुननो नोजोर बोहोनाय। जों ओरैबो बुंनो हायो सोरबा सासेनो मिथिहोनाय एबा मबेबा मुवानि सोमोन्दै एबा आयदानि सोमोन्दै गोसो बोहोनाय। अक्सफर्ड सोदोब बिहुंनि बायदिब्ला एडभार्टाइजमेन्टनि ओंथिया गोसो बोहोनाय एबा नोजोर बोहोनाय एबा नोजोर बोनाय। इनसाइक्ल'पिडिया ब्रिटेनिकानि बायदिब्ला मबेबा मुवा फाननो थाखाय एबा मबेबा सिबिथाइ फोसावनो थाखाय बेसेन होनानै फोसावनायखौनो जासिथाइ एबा एडभार्टाइज बुंनाय जायो एबा बिज्ञापन बुंनाय जायो। बेखायनो जों बुंनांगोन जोंनि सुबुं फोनांजाब बिजोंनि मोनसे एंगारहायै बाहागो जासिथाइया एबा एडभार्टाइजमेन्टआ। बबेबा मुवानि दिहुनगिरिया गावनि दिहुनथाइखौ बायगिरिनि खाथियाव जेसे हागौ खाथिसिनाव थांनो एबा लांनो नाजायो आरो गावनि फालांगिनि गोसारथिखौ बांहोनो नाजायो आरो बबेबा सुबुं सिबिथाइ आयदाखौ ओंथि गोनाङै सुबुंनि गेजेराव मिथिहोनो नाजानाय जायो। बेनि थाखायनो खरसा खालामनानै मोनसे मोजां गोसो बोहोनो हानाय जासिथाइ बानायनाय जायो। फरायसाफोर, जासिथाइनि थांखिफोरा सरासनस्रायै ओरैबायदि: मुवानि बिथिङाव दिहुनथाइ मुवाखौ गोख्रैनो फाननो नाजानाय, दिहुनथाइनि गोनांथिखौ मिथिहोनाय, दिहुनथाइनि सोमोन्दै खम समनि गेजेराव मिथिहोनाय, दिहुनथाइनि हाथाइ बाजार सोरजिनाय, बबेबा सिबिथाइ आयदानि बिथिङाव जेरै सांग्रांथि लाबोनाय एबा मिथिहोनाय, नंगुबै खारि बाथ्रा फोरमायनो नाजानाय, बयनोबो खम समनि गेजेराव मिथिहोनाय। सुंथाबै जासिथाइनि थांखिया बेबायदि। फरायसाफोर, जों उननि खोन्दोआव जासिथाइनि थांखिफोरखौ आबुङै सावरायसिगोन। दिनै सावरायनाय आयदाया एसेनो। गोजोन्थों।